ओरैबायदि खुवा खुदुं नै आयु गुफुर खुवा खुदुं खुवा दैमु सिख्ला सुलांसै नोंना सागाया बिदिसो साइकेला अ सोलायदो जों साइकेल जोंनिया आरो ससे न'सोलाय अ बाबु मोजां मोनदों इयाव गाखोनानै हो इयाव गाखोना मोजां मोनदों बोथोरा गुसुथारहाय नाय खुवा खुनाय मानसिखौनो सिनायहरा हामा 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 आब'सो नायो हामा बाबा आब'सो आं गेजेराव बारसोमसै गुसुथार बोथोरा गुसुथार ओरैबायदि खुवा खुदों आरोना जोंहाना न'आ बेनो आरोना नै बिमानि न'आ तेजपुरना मा हो लाफा बबे सोर बिमा फै ओइनि आदाया सुलांसै मालाय ओइनि आदाया आदा नै फैरै ओरै फै इयावनो सानसे थायोबा बोरै जानो नोङो हो बादोंना बायाखै आं स्कुल थांसै आं लांफा इखो लांफा दिनै स्कुल थांसै आं सिदा मोजां हो सिदा हो दहैनि बायदि गिटारबो जों लाङा नोङो हा गिटारबो लाङा गोजांदो न' आदाया साइकेल जमा होनो